नोङो फैथोंलाय अबेनि मावजि बुन्दा बिसोरो आंनि गुदुं हाबनानै आंखौनो अरग्रा ओरैजोंलाय ओरैखमलाय फोरला फोथारलायनाय गामसाखौना होसोहरनां आंबो जाम्बा जाम्बा गोसोब्रबना लालाबायबाय नालाय ब्रा ना ओंखामखौनो संनो रोंगौ ना ओंख्रिखौनो संनो रोंगौ संग्राफ्राबो साफा गोथां गोजा मावनानै जाग्रा फिसा नङालै बियो थोद मासि गोसाब्रा सान्दुङालाय मा बागान होनो थादसिदा नोङो साला खांखमा साइ संजादों बे ओइ सालि माथा फाग्लि मिथिगोना मिथिया जाखो नोंलाय बेनो आंनि सम्पति आयै सेस खालाय सथिबो थाद बरबाद लाइफआ आंना नोंखौ जुलि खालामना खामानि मोनसे मोजां रोङा बासन बथ' आवथाय रोङा जानायफ्रा खिन्थु थिनलायनाङा बिदिनो जागोन संसारा गैया नोंनाव इसेबो खायदा जागोननि फारसे साननो रोङा लेभेलखौथ' नोंनि आङो इसेबो नायनो हाखाला बेथिं बैथिं नायहरबायना मालायनि कपि खालामबायना मेट्रिक आनजादाव जेने थेने उथ्रिसारनाय ओइ सालि नोंनि लेभेला 50निफ्राय दा बाराय साननैसोनि उनाव नानि बाबु जोनोम जागोन जोंनि न'खरा गिदिर जागोन नांगौआनो नांगौ बांगोन बेखौ बायब्ला बैखौ थोआ दिनै जाब्ला गाबोन गैया थाइसे थाला पकेट नेग्रा फारसेनिफ्राय संख्रि बानलु नांगौआनो जोबनो थांला ओइ फाग्ला खिंगुरगोना नांखौ लाबोना बिदि खालामदोंना जानायाबो आंखौ मानो लाबोनाय ओइ हिन्जाव आंनि उनाव थानानै आंनि बाथ्राखौ दागाथेबाय थाखा ए माथो बुंथारदोंहाय बे हौवाया फैलाय ए फाग्लाया गंगारसोसो नामालै आंना बालाखौबा र' आइदि साला दासो मोनदों आइदै सिथला र'लै फाग्लि जाबाय